हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव बे जोंनि ब्रेन्डेन ब्लग चेनेलाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लानानै फैदों। बे ब्लगआनो जादों दिनैनि भिडिअआनो चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो थानाय मोनसे जायगा गामियावहाय निज्लागुरि होननाय जायगायावहाय मोनसे पिकनिक स्पट खुलिदों। बे पिकनिक स्पटखौ दिनैहाय अपेनिं खालामगोन। बेयावहाय अपेनिं खालामनायाव सासे MLA फैगोन। बिथाङानो जाहैबाय जयन्त जोंनि मानगोनां MLA आनो जोंनि चिरांनिनो बिथाङा फैगोन आरो। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। ओमफ्राय नै बेनो मेन गेटआ नोंथांमोनाबो नायनो हागोन। लिरनाय दङ हनै गोजौआवहाय निजोरा इक' टुरिजम। आरो बै उनथिंजायबो मोनसे सिम्बल दङ हनै हरै हाबलांग्रा बे जे जायगायाव पिकनिक स्पट बेयाव थांग्रा दङ। बेखौबो दिन्थिनोसै आं नोंथांनो नायदो। नै बेहाय सिम्बल दंखायो नै नोंथांमोना नायना लानो हागोन एसे। बेयाव लिरदों नै गोजौआव वेलकाम टु निज्लागुरि निजोरा इक' टुरिजम। आलासियाथ' सफैबायानो दां हनै। जोङो बे समावहाय जोंनि निजोरा इक' टुरिजम बेखौ दिनै 19 खालार सेटारडे बे समावहाय जोङो बेखेवनो सिगांदों। दा बेखेवनायनि सिगां दिनैनि बे हाबाफारियावनो जोंजोंनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि 37 नं सिडली बियाबनि मान होनो गोनां MLA सार जयन्त बसुमतारी, लोगोसे जोंनि ओनसोलनि प्राइमारिनि सान्तिपुर प्राइमारिनि आफादगिरि आदा बुरलां, लोगोसे भाइस चेयारमेन भानु दाजु, आरो लोगोसेनो जोंनि निज्लागुरि गामिनि हेडमेन गावबुरा, आरो लोगोसेनो बेयाव नुजाफैबावनो हाबावदों जोंनि सिडली ब्लकनि ससियेल वेलफेयारनि सिलेक्शन बर्डनि सासे मेम्बार आयं जोंहा बिष्टुराम बसुमतारी, आरो लोगोसेनो बेयाव बाहागो लानो हानाय जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि साफ्रोम नोंथांमोननिसिम निजोरा इक' टुरिजमनिफ्राय साफ्रोमनोबो बे सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै गोबाव खालामालाबानो बे हाबाफारियावहाय जोंजोंनो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनो हानाय मान होनो गोनां सार जयन्त बसुमतारीखौ जोंनि इक' टुरिजमनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायबाय, आरो लोगोसे सारखौ गावनि सिनायथिखौ हरनो थाखाय आं खावलायबाय बे समाव। आरो लोगोसेनो मोनसे खावलायखानो लुबैदों आङो, जोंहा दिनैनि बे मेन गेट, बे गेटखौ सारानो जोंहा बेखेवनानै होगोन, आरो बेजों लोगोसे जोंहा दलां दं, दलांखौबो बेखेवगोन जोंहा आयं बिष्टुराम बसुमतारीया, आरो लोगोसेनो रेस्ट हाउस दं, बेखौबो जोङो बेखेवहोनाय जागोन। आरो गिबियावनो बेखौ दिनैनि बे मेन गेटखौ बेखेवना होनो थाखाय आं सारखौ खावलायबाय, आरो भानु दाजुखौ हेफाजाब होनो थाखाय आं खावलायबाय बे समाव। शांति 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 ओम शांति ओम शांति मंगलम भगवान विष्णु मंगलम मंगलम मंगल करो हरि ओम। तो भाव सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जे जोंनि मेन गेटखौ बेखेवना होनायनि थाखाय। दायो जोङो लासैनो दलां फारसे आवगायलांगोन, बयखौबो सिगांनो थाखाय आं खावलायबाय। ओमफ्राय जोङो दायो दा पिकनिक स्पटआव थांगासिनो दङ लोगोफोर। बेयावबो सेकेन्ड टाइम मुभुलि खालामहैगोन जाहैबाय जोंनि मानगोनां जयन्त MLA बिथाङा। ओमफ्राय दा जोङो मोनफैबाय दैज्लांबारियाव। बेनो नै बेबो मोनसे मेन गेट नै।
Hốt, cùng xử lý. दहाय गिबि हाबाफारि बायदियै जा MLA सारा मेन गेटखौ बेखेवना होबाय दायो जोंहा दंबावो दलांखौ बेखेवनानै होनो जोंजोंनो लेंनानै लाबोनो हादों बा नुजाफैनो हादों मान होनो गोनां जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जोंहा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि सिलेक्शन नि सासे सोद्रोमा आयं बिष्टुराम बसुमतारी बिथांखौ जोंनि दिनैनि बे दलां निजोरा इको टुरिज्मनि जे दलां बे दलांखौ बेखेवनो थाखाय जोङो रेडि जादों दा बिनि सिगांनो आङो जोंनि निजोरा इको टुरिज्मनिफ्राय आयंखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आङो खावलायबाय लोगोसे बिथांखौ साफ्रोमनोबो गावनि सिनायथिखौ हरनो थाखाय आं खावलायबाय बे समाव बे समावहाय गोबाव खालामालासिनो जोङो दलांखौ बेखेवनो थाखाय आं खावलायबाय लोगोसे MLA सारखौबो सिगाङाव फैनो थाखाय आं खावलायबाय बे समाव साबायखर थाबाय सारनिसिम Mangalam Bhagavan Vishnu Mangalam Lagao. Ek baar ne. Pute na bacche mere साबायखर थाबाय बेखेवना होनायनि थाखाय सारनिसिम जोङो मैखुन न' फारसे आवगायनोसै फट'फोर लानो बिराद मोजां जायफ्रा फट' लानो गोसो फट'फोरबो लानो हागोन नैबेहाय आलदा आलदा बानायना होदों नै दालाङाबो ओरै नाफिनिनो निज्ला बान्दो होननाया बै नुहुरनायानो हनै आरो बेफोरबायदि खालामना होदों आरोना नैबे जिरायनो मानो रेस्ट लाग्राफोर जेरै पार्कआव बाहायोना बेफोरबायदिनो दं नै दै गेजेरावबो दङ नै एवाफोरबो दङ नै जायफ्रा गाखोनो गोसो गाखोफैनो हागोन पिकनिक जाफैनाय समाव ओमफ्राय बियो जाहैबाय गेस्ट हाउस जाहैबाय जोंना चिरांनि MLA जयन्त बिथाङा बेहायनो दायो रेस्ट लादों नै जिरायदों साहा लोंदों